ब्रो जोंनि आमथिखा प्राइमारियावहाय 100आवहाय 70%आनो आवगायनानै दङ हिसाबै बबेबा केन्द्रआव 100 बारा बबेबा केन्द्रआव 200 बारा माने मोनसे फुख्रियावहाय मोनसेल' ना थाया गोबां ना थायो खिन्थु बे फुख्रियावनि नाया गिदिर नाया बोखांनानै जाजाजोबखाबाय। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आरो दिनैहायनि भिडिअआ ओरैबायदि मोजां एबा गरम माने जोंनि निसिमानि साब्रै इउटुबारा जोंनि UPPL हान्जाखौहाय दिनैहाय मा खेंफोरथि होखो बेखौहाय नोंथांमोना नायदो आरोखि। अब्ला भिडिअखौ जोबजासे नाय, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। जोंनिया अलिभ, थेंक इउ ब्र। बेयो जाहैबाय आमथिखा प्राइमारिनि। ओमफ्राय नोंसिनि आमथिखा प्राइमारियाव जोंनि UPPLआ माबायदि आवगायनानै दं बेखौ एसे खोन्थाना होदो ब्र। जोंनि आमथिखा प्राइमारियावहाय 100आवहाय 70%आनो आवगायनानै दङ। देरहागोना खाथांखा? देरहागोना जोंनि आमथिखायाव खाथांखा। ओमफ्राय BPFनि बिदा फंबायफोरखौ मा बुंनो सानो? एसे फंनैसो, गाज्रि नङा मोजां। बिथांमोनखौहाय जों साफा सानैखौ जों एसे बुंबायबो, माने नोंसिनि सरकारखौ दानो हाखानाय नंले, माने जोंजों फैदो बुंबाय जोङो। ओमफ्राय बिसोरबो बुङो जाहैबाय सरकाराखौ जोंनि BPF हान्जायानो दाखागोन बेबायदि बुंबाय थायो आरो। माने बिदि जों मालाबा जकिं जालायलायो आरो। गाज्रि नङा, मोजांनि थाखायसो। गाज्रि नङा, माने बिसोरबो बुङो जोंनाव हाबफै, ओमफ्राय आंबो बुङो बिसोरखौ जोंनाव हाबफै। माने जोंनियाथ' सरकार दं हिसाबै जोंनि दा बांसिन डिमान्डआ दं आरो जोङो सरकारखौहाय जोङो UPPL पार्टियानो 100% लाखागोन, बे रोखाखासै आरो। बिथाङा जाहैबाय आमथिखा प्राइमारिनि, बिथाङा बुंदों जाहैबाय जोंनि UPPL सरकारानो 100% फैगासिनो दङ। ओमफ्राय दा आं सासे ब्रादारजों रायलायहैबावनो, ओरैहाय दं नै जोंना आइलेण्डनि बेंग्लाय ब्र नार्जारि ना? ओमफ्राय नोंथांमोननि आइलेण्ड ओनसोलावहाय जोंनि UPPL हान्जाया माबायदि आवगायनानै दं एसे फोरमायना होदो ब्र। आवगायनायाथ' गोबां बारायनानै दं। ओमफ्राय देरहानायफ्रा माबायदि? देरहानायखौथ' खाथां रोखा ने? रोखाखा। जोंनि ओनसोलाव फाथाबारि प्राइमारिनि सिङाव थानायाव केन्द्र हिसाबै बबेबा केन्द्रआव 100 बारा बबेबा केन्द्रआव 200 बारा बबेबा केन्द्रआव 300 बेबायदि जोङो लिस्ट खालामजोबखाबाय जोंनिखौ। देरहानायाथ' खाथांखा? फेरेंगा सारानो थांगासिनो दंखायो? थांगासिनो दं। रावबो खि बोलो होलाबो हानो नङा फेरेंगा सारखौ। ओमफ्राय नोंथांखौ ससियेल मिडियाआव एसे माबा माबि एसे बुंहरनाय नुदों, बिनि सायाव एसे माबाफोर बुंहरनो नामा? बुंखागोन, मेगन जादों आंखौहाय मानसिफ्रा। आदसा। आरो गोबां मानसिया न'खराव दमबो हरदोंनो, नामखौसो मिथियाखै आं। दाबो गिनायाव गैया? गिनायाव गैया। जै आं माबा मोनसे जाबाय होनबायब्ला गोदौबाय होननानै सानदो। बा देरहागोनाथ' 100% खासै? देरहागोना 100%। रावबो होबथानो हाया बेखौ। 100% जोंनि फेरेंगा सारानो देरहागोन। आरो बावखुंग्रि बियाबाबो फेरेंगा सारानो देरहागोन। अके, खाथां। ओमफ्राय ओरैहाय दंबावो नै जोंना खयला मैलानि इउटुबार मिनिया ब्र, जेम्स सारनि आखान्थि। दाखालि बे आखाइजों थायोमोन आरोखि जेम्स सारजोंहाय। ओमफ्रायो मा नांनानै मा गोसो जानानै फैखो? आखिजों थायोमोन। जेब्लायबो नोंखौ खावब्ला नुयोमोन दे जेम्स सारजोंहाय। ओमफ्राय नोङो मा खावब्ला फैखो? आं दिनै बेखौ बुंगोन, माने मोनसे फुख्रियावहाय मोनसेल' ना थाया गोबां ना थायो। खिन्थु बे फुख्रियावनि नाया गिदिर नाया बोखांनानै जाजाजोबखाबाय बै समावनो। दिनै बेखौ आं बुंगोन। दा फिसा नाल'सै आरोखि। बिनिखायनो आङो बे ना फिसानि फुख्रियाव थाबाय थास्लायस्लाय गिदिर फुख्रिनि नाखौहाय होसोनानै फैदों आरोखि आं। बेखौ आं बुंगोन। बिराद गोबाव टाइम लासिगोन, मानो होनोब्ला दैयाबो गेन्दासै। दैया गेन्दासै। ओमफ्राय मोनसे कुइसनबाव, ओमफ्राय नोंथांखौदि सार जेम्सआ बुंदों बियो नंथारगौ नामा? सार जेम्स थिनायावसो नों फैमारदों नामा UPPLआवहाय? दिनैसो सोंबाय आं नोंथांनावहाय। बिथांनि रायजो राजानो बानसावनाय खोथाया नंखाय, मानो होनोब्ला बिथांमोना नंखाय बाथ्राखौ फोसावगासिनो दङ रायजो राजानि गेजेरावबो। जाथारि बाथ्राफोरखौ बिथांमोना फोसावगासिनो दङ। मानो होनोब्ला बिथांमोननि खर'आ भाइब्रेसन जाखाबाय। अलरेडि भाइब्रेसन जाबाय। माने दुंजोबखाबाय आरोखि खर'आ। माने भाइब्रेसन जाबाय बिथांमोननि खर'आ। बेनिखायनो बिथांमोना जेरैनाखि मबाइला भाइब्रेसन जायोब्ला सोरबा फन हरोब्ला दाउथ्रोलाङो लासैनो, बेबायदिसो दाउथ्रोदगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनैहाय दै गेन्दाखौ नुनानैनो सानफा माफा फैगासिनो दङ जोंनि नैबे गिदिर
फुख्रियाव ना गोनां फुख्रियावहाय सानफा एफा दावथ्रोदबोगासिनो दं दिनैबो फैदों लोब लोब फैदों दिनै UPPL सरकारखौ मोजां मोननानै फैदों दैया गेन्दायावलाय बिसोर थाबाय थानो नंगौ नायाबो दै गेन्दायाव थाया निजिरानि बोहैनाय दै गोगो नंला आरोखि ना दै गोगोआ बै समावसोमोन दा गोगो दैया गैला रानजोब्बाय दा गेन्दा रज'गासिनो दं आरोखि गुवारना बै समावहाय गोगो दैखौ गेन्दा खालामना लादों नैबे दै गेन्दायाव बेसे दुगैबाय थाबावनो होननानै आंबो फुख्रिनि दै गोगोआवहाय गोजोम फैदों आरोखि बेखौ बुंगोन आं थेंक इउ मिनियासिम आरो ओरैहाय दङ जाहैबाय जोंनि SK ब्रादार बिथाङाथ' गोबाव सम UPPL दोलोआवनो नांथाबनानै भिडिअ खालामबोगासिनो दं फेरेंगा सार एबा प्रमद सारजोंहाय नोंथाङा मा बुंनो सानो नोंथांमोननि खयलामयला प्राइमारियावहाय माबायदि आवगायनानै दङ दासान्दि बिराद मोजां आं फंनैल' बुंनायसै एक नाम्बाराव जोंनि 16 नं एबा 16 नंनि सिमावहाय फेरेंगा सारा बिराद गोबां भट लानानै देरहासिगोन ओमफ्राय 2 नाम्बाराव UPPLआनो 100% सरकार जागोन गैयाब्लाबो 26टा नङाब्लाबो 27टा सिनाव देरहानानै फैनानै आरामसे सरकार दागोन आं बेखौल' बुंबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दासिमाव UPPLनि दरजाया खुला फै बयबो हाबफैनो हागोन जयनिं जाफैनो हागोन UPPL सरकारखौहाय सापर्ट खालामफैनो हागोन मानो होनना बुङोब्ला बे ओनसोलाव गोबांथार गोग्लैसोनानै थानाय ओनसोल बेखौहाय जों बोखांनांगौनि दायथ'आ नों आं बयनिबो दायथ' दं दा बे हिसाबैनो जोङो 10 बोसोर बे 16 नंनि सिमा हिसाबैहाय जोंहा बेक जाखाबाय गोबांथार जौगानांगौ खामानिफोरनिफ्राय थांनाय समावहाय PCDRनिफ्राय थाबाय ओरैहाय माबा ओरैहाय 7था देरहानानै थादोंमोन ओमफ्राय 16 नंनि सिमावबो देरहादों निर्मल कुमार ब्रह्म सारा ओमफ्राय सरकारा थाबाय BPFनि मावनो हाखाखिसै ओमफ्राय दा थाबाय सरकारा UPPLनि ओमफ्राय MCLA हिसाबै थाबाय BPF दोलोनिफ्राय जेबो जौगानाय मावनो हायाखिसै 10 बोसोर बेक जाबाय दा बेनिखायनो देग्लायनि बोसोराव माखासे गोबां BPFनि ब्रादारमोन एबा आब'मोन गासिबो बयबो ज' फैनानैहाय जगदान खालामनो हागोन दा सरकारा UPPLआनो फैगासिनो दं 100% दा जोङो जौगानाय नांगौ जौगानाय बयबो मावनांगौ दा बेनिखायनो बयनिबो दायथ' दं ओमफ्राय बेजों लोगोसे गोबाङानो गोबां बुङो रागा रागिबो होनलायो खिन्थु बे जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दं मोनफा पलिटिकेल हान्जाखौहाय जोंहा माने सापर्ट होनो मोननायनि बयहाबो मोन्थाय दं दा बेनिखायनो बयबो फैनो हागोन दासिमावहाय UPPLनि दरजाया खुला आं बेखिनिखौल' बुंबाय थेंक इउ बे 2 नाम्बाराव